Hai, आंनि मुङा खोमथा बर'। आंनि मुङा जेलिना बर'। नोंथांमोना नायदों बड' एन्टारटेनमेन्ट कार्टुन चेनेलखौ। जोंनि चेनेलखौ दिनैसो बोरैबाफोर नायफ्लांदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आच्छा जेलिना, दिनै मा एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना फैदों? दिनैहाय जों मेथाइ खननाय एन्टारटेनमेन्ट भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो हायोब्ला WhatsApp, फेसबुकआव शेयार खालाम। बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना मानो नायबाय थाखो? भिडिअखौ लाइक खालाम आरो माबायदि मोनदों कमेन्ट खालाम। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय।